जोमैखौ नाय लोगोफोर जोमैखौ नाय माबोरै तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैबो हरनाय जाफिनलायबाय अखा बोथोरनि दसे बेरायनो फैदो आरो ना मानो होनबाथाय अखा बोथोरबाथाय बरिं जायो नालाय दसे बेरायनोसै अरुणाचल जायगायाव फैदो आरो ना ई साइथिं नुदों ना मोनथिं साइथिं अरुणाचल साइथिं आसाम आरो ना बैनि सिगाङाव बाजै दोङो ओमफ्राय आदाया थानायाव थांदों आरो ना मोननैसो डकुमेन्ट जमा हैनांगोन थानायाव ओमफ्राय दा आदाया दसे थाना फैसिगोन आरो मोनसिगोन आरो ना बारा दिनसो माने फार्स्ट टाइम थाबायनानै फैबाय आरो ना खाथिबाबो थाबायना फैनायानो जाया आरो ना अरुणाचल फैनाय एकदमबारे एसे अखा हाबानो दै जायो बाजार थाबायगासिनो आरो दा दसे थाना फैगोन ओइ बरग' होमबा मा सान्दुं दुङाबो साख्लाबाय थायो नोंलाय वा सान्दुं दुंदोथ' नै फार्स्ट टाइम फैफेरखादों ना बाजिया दिनसो ना गोजान मोनो जायगाखौ आं खाथिसो मोनो नोंसोर फैफेरा नालाय गोजान मोनो आरो आंना सनाया थाबायगासिनो दैल' थाबायो दै नायनाल' थाबायो न' गोदान लुगासिनो एकदमबारे फैगासिनो आरो न'खर फैगासिनो माने हा सेना लाजानो गिनायसो लांदांफ्रा सिगां मोनसेबो न' गैयामोन दै सेस हाग्रा गोजामोन माने जेनेबा सब हाग्रा गोजामोन जोमैफोरा बिराद बरिया जादों सल'गोफोरनि लकेसनाव मोनफिनबाय दाख्लै फैखादोंमोन ना जायगायाव दाख्लै खोन्थाखादोंमोन नोंथांमोननो ओमफ्य दिनै आरो खेबसे फैबाय आरो ना बाजै नुफेराखैमोन बेनिखायनो बाजैखौ नायनो थांलायबाय दा मानसि रावबो गैया दे आं बिराद रायजानो गिगासिनो माने मा जायो नायनोसै उनाव कन्टेस्ट खालामनोसै फैबाथाय मालिका आरो नुखादोंमोन आं खेबसे रेप भिडिअ बानायनाय बेखिनियावनो आरो ना जेसिबि बेखिनियाव दंमोन आरो ना बे पार जावग्रा जेसिबिफोरा होनदोंमोन बेनि भिडिअखौ बानायदोंमोन माने आङो मानसि गैया हाबनो मोनगोन ना मोना बेखौसो नायदों आङो ताला बन्द'बाथायथ' हाबनो मोननाय नंला सिखाव बायदि हाबबाथ' आरो जानाय नङाना बिसोरनाव आरो फाइन थायो सेस खाजोबना गालांदों आरो ना सायाव गाखोनो मोननाय नंला फट' गैयानो क्लिक खालामनांसिगोन जि फट' क्लिक खालामो ओमफ्राय आरो साहा बागान गोदान बानायगासिनो ओमफ्राय न' नेग्राफ्रा आरो नायथिं आरो नै न' नेग्राफ्रा एरैनो थायो हर थायो जोंना दासैनो फैगासिनो माइनावा नै मा लासै थाबायो थांनो फै थाबायना ला गोजानथार मोनदों माने ना नै लोगोफोर उननिफ्राय माबोरै नुयो नायना लाबानो जाबाय बे हेभि आरो ना ओमफ्राय कमप्लिट जाथ'वाखै माने मोनसे कमप्लिट जाथ'वाखै मोनसे बार्थडे सार्थडे जुदि जानो गोसोबाथाय सायाव आरामसे बार्थडे पार्टि खालामनो हायो आरो ना खिन्थु लोंग्राफोरखौ माबा इउज खालामनो हानाय नङा जेरैखि बियार जेनेबा जिखुनु जौ बुस्थु आरो ना निसा बुस्थु इउज खालामनो मोना आरो खिन्थु बार्थडेफोर केक सेक हानो आरामसे मोनो ओमफ्राय जाखांनायनि उनाव आरामसे साफा खालामनो थांफिननांगौ आरो ना गावनो बेथिं आरो नेग्राया थायो हाग्रा गासिनो ओइ नै बें होननानै नारेंखल फुलि गायदो नै नारेंखल फुलि बाजुबबाय दे आं थानो हिर' दाबो फैया नोंना माबोरै मोनदों ओमफ्राय जों जायगायाव फैनानै बाजैना इउटुब चेनेल दंना दङ आंना सापर्ट खालामना थाब-थाबनो 1K खालामना चेनेल नाम खोन्थाना दे एन मोसाहारि ब्लग नोंथांमोना बयबो थांना सापर्ट खालामलायबानो जाबाय थाबनो 1K खालामना आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन नोंथांमोना बयबो खालामना होबानो जाबाय आरो दै खालामनाङा आंनि खालामाबा बोरै जाबावनांगौ जाखो आंनि खालामथारनांगौ न'आव हाबनो मोनदिया बेसेराफोरा फैनानै खाफालानो मोनदासो आंना नै दिनैहाय नेक्स्ट टाइम मालाबा फैबा हाबनो मोनसिगोन आरो ना फैफिनसिगोन आरो मालाबा मोजां टाइम नायनानै दिनै अखाबो हाबायना थ' एकदमबारे ज्राम हाखादोंमोन ओमफ्राय दासो गोजान थाबायनानै लाबबाय बियो आं खाथिसो मोनो इसोर फैफेरो नालाय गोजान मोनो दै इसोर आं खाथिसो मोनो गोजानखा लामायाबो अखा हानानै जे हाब्रु दै जानानै दं आरोना खाथिसो बारा गोजान नङा माने इसोर फैफेरा नालाय इसोरो माबाथार मोनो माने मा होनो थांनायखौ सिन्था होबाय आं माबायदि थांगोन ना आरामनो खाथिसो खालाय आरो मानसियानो नायलाय आंथ' नै हाइटुसो थालांखायो आं ओरै गंनासि भिडिअ बानायबाबो दङ इसोरनि गंबाबो माने आंसो गाहाय जायो हिन्जाव मानसिफोरखौ गोजौ नुयो दे खिन्थु हिन्जाव मानसिफ्रा हौवा मानसिनिफ्राय बारा गोजौ जाखायानो जिमान गोजौ नुबाबो हिन्जाव मानसिफोरखौ बारा गोजौ जाया आदामोनाव फैबाय मालाय नै अनसुलाथार मालाय हिन्जावनो केमेरा हमना दोनबाय हिन्जाव रिल्स बानायगासिनो 1 2 3 बिराद मालाय अनलायसैलै दे बानाय मिनिबा जागोन नायनाय मानसि नायनाथ' बानायनो हानांगौ आरो लाजिबालाय माबोरै जानो 1 2 5 वाह
Ayo. Dia berapa kelas itu? Ayo. Video बानायनो गोनां बानायनो हाजोब्बाय आरो ना ओमफ्राय दानाबा थांबाय थानांसिगोन मोनाबो जासिगोन 6टायानो जासिगोन टाइमा ओमफ्य ओरैनिफ्राय ससे एसे थाबायना थांनांगोन नालाय बेसेथो माबाबाय थानो ना बरिं नाङोना बेनि थाखायनो थांसै आरो दा हरबो जाबाय माने बाजै दा इथ' एकदमबारे 3 घन्टासो नेबाय ना जोंनिखौ ना नेनायखौ 3 घन्टासो नेनायखौलाय लामानिफ्राय थांफिननांदो एकदमबारे इसनि फैनो मोनाखै फार्स्टआव इयो मेन मटर आलि ना बेनिफ्रायनो उनाव थांफिनबाय आरो ना ओमफ्राय दासो सफैखादों माने ओमफ्राय दा सफैनानै बारा बेरायनो मोनदिया आरो फैबाय थानाय जायो ना जास्ट फैबाय आरो थांफिननाय जासिगोन आरो दै मालाबा आरामनो फैफिननोसै ना मोजां सम लानानै फैफिननोसै आरामनो बेरायनोसै ना बेरायनोसै आरो दा दैज्लां बोथोराव आरो जायगाफ्रा एसे गाज्रि जायोलै थासारिया दैज्लां बोथोर नालाय दा जोंहा दुब साइकेलफोरबो लाना फैनो हाया जायोना हाब्रु दैब्रु आरो हाखर दैखर आरो लामाया इथिं आरो एसे मोजां नंखायाना एसे लामायाबो मोजां नङा ओंखायनो जों दुब साइकेलबो लाबोनो हायाखै आरो ना थाबाय फैनांगौ जादों आरो थांबाय थानोसै मानोथो एफा गोबाव खालामबाय थानो ना मोनाबाबो गाज्रि आरो दा बोथोरफोरा बारा मोजांबो नङा दा दसेनो अखा हाना होलायबाथ' गैखाला दा फार्स्ट फैनाय समावथ' अखायानो मा बुंबावनोमोन आरोना दा मा अखादोंमोन दा अखा गैला ओमफ्राय दा ओरैनो थांबाय थानोसै दाख्लैथ' जोङो सायाव गाखोदोंमोन नोंथांमोना नुखादों दाख्लै सायाव गाखोदोंमोन जोङो ओमफ्राय दिनै गाखोनो मोनदिया आरोना लक मारिना दोनबाय नालाय ओमफ्राय मालिक गैया मालिकआ माने 15 दिनसो खनसे फैनो आरोना बेनि थाखायनो मोनदिया आरो गाखोनो आरोबाव खनसे गुड मर्निं लोगोफोर मैया भिडिअखौ फोजोबनाय जादिया आरोना मैया मोना नाबाय नालाय ओंखायनो भिडिअ गोलाव जादिया आरोना एकदमबारे अखाबा हागासिनो अखायानो गारला अखा नाय माबोरै अखा दाबो अखा हागासिनो ओमफ्राय मोनसे खोथा आरोना लोगोफोर दासान्दि सानखौ मानसिफ्रा एकदमबारे कल खालामगासिनो आरोना मानो होनबाथाय मोनसे स्प्रिं गोरोन्थि जाबानो एकदमबारे बुंहरो आरोना कमेन्टआव बेफोरबायदि नङा गोरोन्थिया बयनाबो जायोना मोनसे मोननै स्प्रिं गोरोन्थि लिरफ्लांबानो बेखौ कल खालामनो गोनां जेबो गैया माने आरो बुङो आरोना बियो फरलायनानै स्प्रिं गोरोन्थि लिरनानै अट' कारेक्टआव जाफ्लाङो बियो हेटार्सफोरनि लाइन्स नांग्रा जाबाय आरोना एकदमबारे हेटार्स मा खालामबावनो जब सरदु नोंसोर बे इउटुबार जागोन नोंसोरथ' दा माने आङो गाज्रि रिप्लाय होबाथाय माने नोंसोर बेखौ मिम बानायगोन माने ना खिन्थु आं मालाबाबो बेफोरबायदि खालामा आं मिथिखायो आंलायखो इमान बुंनो गोनां जेबो दरकार गैया मालायखौ बुंनो गोनां जेबो दरकार गैया नोंसोरो मोनबेसे भिडिअ आङो मोनबेसे आरो खेबबेसे रिप्लाय होबावनो रिप्लाय होयै बाबाय आङो मानसि नालाय मानसिनि गियान लानांगोन नोंसोर मा मोसौ बायदिसो खालामबाय थायोलै जायालै बेफोरबायदिबा जाया आरो एसे एनै बर'फोरखौबो जौगानो नोङो जों बर'जों बर' जौगा नोंसोर बेलेग हारिखौ नायनानै सापर्ट खालामबाय थागोन नोंसोर बर'बाथाय ट्रल खालामबाय थागोन मादार लास्ट टाइम आरो आं दिनैनिफ्राय रिप्लायबो खालामला जिबो खालामला जि कमेन्ट हरबाय थाबानो जाबाय बेनो आंनि लास्ट रिप्लाय आङो नोंसोर जि खालामनो गोसो खालामबाय था आं आंनि खामानिखौ मावलांबाय थागोन ओमफ्राय दंफांखौ नुदोंना लोगोफोर दालायफोरखौ दानजोब्बाय आरोना इ दंफांखौ आंनि हाबायाव दाननो गोनांमोन आरोना ओमफ्राय आंनि हाबायाव दाननाय जादिया मानो होनबा बे दंफांखौ दानि सिगां आंना हाबाया जाग्रोबायना बेनिखायनो बे दंफांखौ दाननाय जादिया ओमफ्राय दा उनफोराव दाननाय जासिगोन खोमा देनाङो दंफां बिलाइफोरखौबो सावनो मोनाखै आरोना एकदमबारे लेथ्रा जादों दाख्लैनो सावना दोन सानदोंमोन ओमफ्राय सावनाय जादिया ओमफ्राय दा अखासो हाना होबाय जेब्ला सान्दुं दुङो ओमफ्राय रानो अब्ला सावनोसै आरो न'फोराबो अबस्था गैया जाना दं आरोना जाना टिंफोरखौबो गोदान होजोबनांसिगोन बेराफोरखौ टटेलि गोदान होजोबनांसिगोन आरोना मानो होनबा 7 बोसोर जाबाय बे न'आ दा दसे थानानै बनफोरखौ सिननानै होनोसै दाख्लैनिफ्राय रायजागासिनो आं मादारजों सिनाखै होननानै बनखौ रंजालि बेगखौ गोदानसो जाना थाफिनबाय आरो आंना दाख्लै एकदमबारे सुजोबनानै लाबोदो सेस बेटारिखौबो गोदान सगायदो आरोना मानो होनबाथाय बेटारिखौ पुलिसफोरा माने पुलिसफोरा खावनानै फानदो आरो दै बेनिखायनो बेटारि गोदान होनो गोनां जाबाय गासैखौबो गोदान होनो गोनां जाजोब्बाय आरोना नुनायावल'सो मोजां दा बारा माबा गैला खामानि गैला माने पिकआप लाला स' लोगोफोर अब्लालाय भिडिअखौलाय मानोथो गोलाव बानायबाय थानोसै भिडिअखौ गोलाव बानायबाय थाला भिडिअखौ बेसेबां दोननोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय